लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसे आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय ओमफ्राय जा अखा हाबाय दं नै बाहेराव ओमफ्राय बोराया फैनो हायाखै ओंखाम ओंख्रि सोबाय आं बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय मा जादों आं मिथिबायना रायजोफोर जोबगुलायबाय नै दासो गोसोखांदों आरोना ओमफ्राय मा होनो मुरिजों साहाजों सोमनानै जादों आङो ओमफ्राय बे मुरिजों साहाजों जाबा मा गोसोखां मिथियो दे गोदो जे जों उन्दै उन्दैयाव ना टिक्लि टिक्लि एकदम माने टिक्लि टिक्लि समाव आरोना जोंनि बर'फोरनि हाबायाव ना मगा गिदिर गिदिरावलाय मगा गैया मगायाव ओमफ्राय साहाजों मुरिजों मगासे होयोमोन ना स' बेखौ गोसोखाङो आरोना ओमफ्राय आं बेखौ गोसोखाङै जागासिनो दं आरोना ओमफ्राय आजिखालि मा बिस्कुट मोननै साहायाबो काबाबो गरदसे सोब माबानो लोंबाबानो जोबलाङोना स' आं जाबाय दिनै ओमफ्राय थाजिम जाबाय आरो गोदोनि एकदम टिक्लि टिक्ला गुंग्राय पेने मेने क्या बोला तूने आइ गुंग्राय पेने गुलायनाय जोङो माने हाबा जानो थांबा मगासे एकदम मुरिखौबो इदि आजावलायोमोन आरोना आंनो नांबावगौ होनलायो आरो सोर माने गोदोनि माने मा होनो गोदोनि हाबायाव सोर मगा गिदिराव मुरिजों साहाजों मोनजादों मोनलोंदों खिथाहरदो रायजोफोर माने बिराद ओंखाम उखैदों आरोना आङो बोराया मोनफैथ'वाखै बोरायखौ नेगासिनो दं आं दाबो फैया माला मोनफैगोन मिथिला माने अखाया गोसा हादोंना थाबथालांदों अब्लाबो माने सियोना माने सारस'नोना लेंग्रा मानसि नालाय बेना आथिङाबो बाराद्राय लेथ्रा माबाबाथाय इनफेक्सन जाजानो गिनांगौ बेनिखायनो फैथ'वाखै नेगासिनो दं ओमफ्राय बिराद ओंखाम उखैबाय आं बेयाव माने मुरिखौ माने फुरैसो जाबाय आरोना फुरैसो जाखाबाय आं मुरिखौ सोमनानै ओमफ्राय भिडिअ लाबोनो हाथाराखै मानो होनोब्ला गिबियावनो सरि नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनो हायाखै थाब मानो होनोब्ला बोरायनाबो बिराद खामानि जादों माने अफिसाव मेंनानै फैयो बे समावनो जुदि आं प्रेंक बानायो अब्ला बिराद रागा जोंगोन ना बोराया बेनिखायनो आं बानायाखै रायजोफोर स' नेथ'दो साननैसो नोंथांमोना जेथिया माने बोराया फ्रि जायो आरोना खामानिनिफ्राय माने एसे माने गेसें जायोब्ला अफिसनि खामानिया अब्ला आं बानायगोन आरोना बेजों प्रेंक खालामगोन आरोना बेखौ माने बेबायदि समाव माने प्रेंक खालामना लायोबा दिगदारा नंथां थिं होजालाबायबा सेस सैथिबा आंनि खावलाया आयै ओरैनो नानेखाबाबो आंनि खावलाया नै नानेखा मा फोनबा हामो रायजोफोर खिथाहरलाय अननानै एसे गासैखौबो आं ट्राइ खालामजोब्बाय गैया हामा ओमफ्राय इथिं जागासिनो दङ ओंख्रि मोनफैथ'वाखै नालाय बोराय आं संनानै रेडि खालामसै आंबो दासो क्लासनिफ्राय मोनफैदों ओमफ्राय ब्लाउस देखायनोदां रायजोफोर नोंथांमोननो माने रेडि जाबाय आरोना आयै ब्लाउस देखायनोसै आं मोनसे नै ब्लाउस आंनि आरोना बियो माबायदि नुदों ओमफ्राय बेयाव बुदांखौनो सुथाबथ'वाखै आं नै गपि बाय होनो बे आखाइखौ माने गपि बाय होनो आरो टाक इदि माने खुलिनानै इदि जानानै थागोन आरोना इयो इदि खुलिनानै इदि जानानै थागोन आरो गानबाथाय स' माबायदि नुदों नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय बियो सुखांबाय आरो मोनसे डिजाइननि सुगासिनो दङ आं मोजां रोङा नालाय ओंखायनो सुनायखौ आं खिथाया मानो होनब्ला उनाव जुदि पारफेक्ट रोंजोबो आं सुनायखौ खिथागोन नोंथांमोननो जोंबो दासो सोलोंगासिनो दं नालाय बेनिखायनो खिथाथ'वाखै आरो स' माबायदि नुदों खिथाहरदो रायजोफोर माने लेडिसफोराल' आरोना लेडिसफोराल' गानो नालाय माने डिजाइनखौ माने लेडिसफोराल' मिन्थियो नालाय बेनिखायनो आं बुंबाय लेडिसफोराल' खिथाहर दाबो फैया बोराया अखायाथ' खमिबाय फैनांगौमोन माथो फैयाखैनो दाबो ओंख्रिया मा संदों ओमफ्राय नै रायजोफोर आं बिदिखायनो माने भिडिअ लाबोनो बायो मिथिबायना मा लाबोगोन मा मागोन फाल्थु फुल्थु बेफोरखौनो भिडिअ लाबोगोन साननानै माने आं लाबोआ अब्लाबो बिराद गोबाव जाबायना नोंथांमोनजों माने मा होनो नोंथांमोनजों एसे मोगा मोगि जानो लुबैबाय आरोना बेनिखायनो आं लाबोबाय दिनै सिम्पोल बेखायनो ओमफ्राय नै बर'नि खानाखौलाय माथो बुंनो सिम्पोलैनो जानानै मोजां मोनो आरो सिम्पोलै जानायानो हेल्दि जायोना बाराद्राय थाव मस्लि जाबा मोखांफोराव सिथर बेरब्रेलाबायो मोजां जाया बेनिखायनो सिम्पोलैनो जायो आरो
ओमफ्राय सोर सोर माबायदि दङ आरो मा प्रेंक नांगौ खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना आं सेस्था खालामगोन बानायनो आरोना प्रेंकखौ ओमफ्राय नायलाय दाबो दैज्लां जोब्बाय ओमफ्राय मानो एसे अखा हाबाय थाखो जाखो बोथोरालाय अखा मैयानिफ्रायनो अखा मैया जों जेने तेने फैग'नो हाबाय सानदे बाजारनिफ्राय ओमफ्राय बिनि उनावनो अखा हाखाबाय आरोना जि गरमनो ओमफ्राय अखा हाबाबो थान्दासो जानांगौ अखा हाबाबो गरम स' थेंक इउ स' माच रायजोफोर आंजों माने दसे सम फालतु ब्लगाव थाफानायनि थाखाय लाबोगोन धैज्यखौथ' साननैसो उनाव बिराद खाथ्रायै साननानै दोनदों आं खिन्थु हाथ'वाखै थाबैनो लाबोगोन नेथ'दो नोंथांमोना आरो सरि बिबाय आं नोंथांमोना थाब थाब भिडिअ लाबो होननानै बुंबाय थायो आं लाबोनोनो हायाखै मानो होनब्ला खिथाखाबाय आङो बोराया बेस्थ' दामानि माने सोबा खेला जाबा आयौ गालथावा गाना थांबाथाना स' बेनिखायनो लाबोथ'वाखै आरो आं दामानि स' थेंक इउ स' माच थाफानायनि थाखाय दान्दिसे आंनि ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन ना रायजोफोर बाय बाय लाभ इउ अल मोनफैबाय बिथाङा मोनफैबाय फार्स्ट जायासै मा साखा थानायावलाय होमबाबोथ' गोसा हादों माथो सिदावासै अरे रे भाबबाय बिजा भाबबाय जाबाय रायजोफोरजों रायलाया दे रायलाय माबा गावनि आथिं हुगारनासो बेस्थ' जाबाय बिथाङा दे होमबा ओंखाम जानोसै ना जोंबो रायजोफोर ओंखाम उखैदों थानो हाला माबैसे खारदों एन्जरा उदैयाव जानोसै दे रायजोफोर बाय बाय